बहा थांनो मामा? सना? हाय लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न जिरुचना। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। गोदान भिडिअआ जाहैबाय जोङो रौतासिम थांनो नागिरदों। जाहा जिरि सनाया एसे गगा मोनदों आरोना। ओमफ्राय गगा मोननानै गाइखेर जानाय मानायफोराव गन्थंआ खोर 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 जानानै एसे खस्थ' मोनगासिनो। साननै हरथामसो जाबायदां आरो हराव गाबबाय थायो। ओमफ्राय सानावलाय एसे सान्दुं दुंनायजों माजों गोस्राय नालाय बारा खायसो खालामा। ओमफ्राय हराव खायसो खालामबाय थादों आरो। ओमफ्राय दा गगा मोननायजोंसो माजोंसो जादोना मादोना मोनथिला आरो। खर'आवबो फिसा फिसा सिथर बेरदों माइसुमै बायदि। ओमफ्राय एसे मानोबो नामाथाय सम सम खुर हरबाय थायो आरो। ओमफ्राय गाबो आरो। ओमफ्राय बेफोरखौनो एसे देखायनो लांनो नागिरदों। जों थांथ'थ'नो ओमफ्राय फिसा ब्लग भिडिअ बानायलांसै आरो ना, मिनि ब्लग। जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो, नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। जिरि सनाया जोंहानि माबायाव मा होनगोन, जोंहानि फेमिलियाव बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो फैनाय नालाय, बिनिखायनो जिरि सनानि देहायाव माबा मोनसे फिसा बुस्थु जाबानो बिराद बिखा ख्लाब ख्लाब मोनो, गिनाय मोनो आरो। सिथर थरसे बेरबाबो गिनाय मोनो, एसे गगा मोनबाबो गिनाय मोनो। बेनिखायनो जोङो डक्टरनियाव लांफा लांफा खालामबाय थायो आरो बिसोर उन्दै मानसि नालाय, खिथानानैबो लानो रोङा, खस्थ' मोनो। बिनिखायनो लांफा लांफा खालामबाय थायो आरो जोङो डक्टरनियावहाय। ओमफ्राय लांसै दिनैबो। मामा, नों माखौबा बुंनो? जिरि सना, आं एसे देरबाय होनना बुंलाय देलाय सना। आं रिल्सबो बानायो जोंहा आइ अनजिजों होनलाय। दे दे होना दुं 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 दुं। थ' थांसै होनबालाय, थुदो थुदो। नै जाहा मथुखौ भिडिअ लानाय जायाखैमोन नालाय, ओमफ्राय दायो एसे लानानै होदों आरो। दुखु मोनबाय बायगोन ना नङाबा। ए मोना। गावसोरल' बिमा फिसा लाथारोसै दाना, आंखौ लाला होननानै दुखु मोनबाय बायगोन ना, बेनिखाय लाना होदों आरो। इथि सब देमसि ना गुफुर नुहुरजोबनाय। देमसि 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 देमसि। खोलो खोलो थार दिनै बारा। मानामनि खासि माथो फुङाव। खानायालाय गथ'। बारजों जादों। आ जाओ, आ जाओ। Halo. Hai. थ' हाबदो हाबदो मामा, हाबदो हाबदो हाबदो। अ गुड मर्निं। आवगोलनि स्लिपखौ लाबोदों। ए लाबोनाय जायासै, लाबोआसै। नङा, पाका लामा गासिबावनो जाजोबदों आं जानायालाय। इथि बांसिन नुदों आरो, फिसा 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 फिसा। माने बिराद माबा जायो रे, सेन्सिटिभ ना बिस्रा स्किनफ्रा। टपिकखौथ' बारा गानहोबाय थाया? टफियालाय न'आव थानायाव गानसाबनायानो जायो। खोब बांद्राय होबाय थानो नाङा, गरमजों जायो। आरो गगा मोनबाय बायबोला थाव। जोङो डक्टरनियावहाय थांनानै नै फैफिनबाय। दायो बारा गोबाव टाइमबो लाखाया नालाय, एसेल'सो खामानि। ओमफ्राय फैगासिनो आरो, दायो न' फारसे थांगासिनो। ओमफ्रायथ' प्रब्लेमा कफ जादोंदां होननानै नायदोंमोन। ओरैनोलाय बे गाइखेर जानायाव खेखेर खेखेर गाबबाय थानायखाय आंबो कफआ जामारदोंदां साननायमोन आरो, नाथाय कफ दाबियाखै आरोना। गगालाय मोनदों मोननाया। ओमफ्राय बै खर'आव फिसा फिसा माइसुमै बायदि बेरनाया बिनिया गरम माबा टपि गाननानै जादोंदां होननानै बुंदों बुंनायालाय। ओमफ्राय दा हमनो हाला आरो मानि थाखाय जादों, गगा मोननायजोंबो ओंखारदों ना टपि गाननानै जादों मिथिला आरो। ओमफ्राय जि खायसो जाबाय नै, बिसिनायाव उन्दुनो लुगैबाय जोंहा जिरि सनाया। ओमफ्राय दायो थांगासिनो थांगासिनो बेहाय मामा र' सना माइनाव। ओमफ्राय दायो न'आव थांनानै एसे भिडिअ लायबावगोन दै, न'आव थांनानै रायजोफोरनो देखायनो दै। सना आंनि माइनाव, आंनि गोरबो बिखा, दावदै बिखा। दावदैया बिखा थायो आरो जेरै सना दाउआसो बिखा थायोलाय ना सना। दे होमबालाय, माथो बुंबावनो, दे थांबाय थानोसै न सना। दे दे, जेरै सनाखौ बुरखायथारनोसै। नै लोगोफोर, देग्लाय जोंहा माने फख्रिया ओरैबायदि अबस्था जाबाय, बेलेग बोसोराव बेबायदि रानामोन, देग्लाय रानजोब्बाय आरोखि। ना मानैसो दंबावो, बेखौनो नै बाजैया सारबाय थादों। सारनो न'आव मानसि गैया नालाय, बाजैखौ एसे सारनो लेंहरनाय जाबाय आरो। ओमफ्राय दैयानो गैखाला नै। मोनदोंना मोनाखै बाजै? मोनदों, मोनदों। माथामसो दङ। बैयाव दंबावो खोमा। सारहरदो बेनिफ्राय दैखो। बेलेग बोसोराव माने दैया थायोमोन जोंना, देग्लाय रानजोब्बाय आरो। नाया नैबे माथामल' नायल' जाल' दंमोन आरो, बेखौबो दिनै हमनाय जाबाय, माने दैखौ सारनाय जाबाय नालाय। ओमफ्राय दायो नै बाजैया खुसिया जावना नायनो नागिरदों। हाब्रु दं नालाय, दंना गैयाथाय खुसिया, जिखि जाया जावना नायनो नागिरदों आरो, मोनबाबो मोनाबाबो। Hi, good morning. जेरै सना नैहाय न'आनो गावब्रेजोब्बाय जोंहाना। ने अनजिया माथो थब्लिब्लिनो। फुख्रिनि ना सारनाया माथामल' मोनबाय, गैखालामोन अबसे नाया। दाउआबो खावसे जालांबाय आरो, बिराद साम' दंमोन, साम'खौ जाजोब्बाय। ओमफ्राय बेखौनो नै फुलकबिजों आलुजों रोसि टेब टेब संनानै जानोसै आरो ना जानोसै ना सना, जानोसै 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 जानोसै। थावा दुंबाय ओइ, नै बानलु देनानै लाबाय। बानलुआ 3 ल', बारा होनो हायाना, जानो हाया। आङो नाखौ फ्राय खालामनायनि सिगाङावनो संख्रि एसे, ओमफ्रायो हालदै एसे, माने रं एसे होनानै लायो आरो थावावहाय। नै बेबायदि होनानै लायो, सिथाबा होनबानिया ग्राम। ग्राम। जेरै सनाया माखौ जागोन? जेरै सनाया माखौ जागोन? दाथ' नै जोंहा ग्राम। थावा गाबनायनि सोलाय खुगायासो बांसिन गोसा गाबो नामा? ग्रोम। मा ना मोनलै इयो? कातला। कातला? मा कातला? ए, आं फकुवा मोनदों मिथियो। सारायाथ' जोंहाना ओरैबायदि गोसोम जाबाय आरो मबाइलाव बांसिन गोसोमसिन नुबावो। नै बेफोरखौ हुबाबो खारखाया, बेसेबांथो हुबावनो बेखौलाय? खाथि बिदिनो दानो होयो, दानो संबानो गोसोम जायो, दानो होयो, दानो संबानो गोसोम जायो। बेखायनो थायो आरो बिदिनो जाहोन साराया न'। सिद्दाव। ग्राम। नाखौ दोनबायना आं। गावखौ खावसे। लादों ना सोरखौ लादों? नोंखौ। ए, जानोसै नै। जात। फख्रिनि ना माथाम सारनायनि जानोसै। माबायदि? औ, नाखौ जायाखैना। एकदम सिम्पोल संदों आरो, सिम्पोल, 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 सिम्पोल। फुख्रिनि ना मोनजाखादो होनदोलाय आरो। भेरि टेस्टि। फुख्रिनि ना मोनजाखादो होनना बुङोरा। फुख्रिनि ना मोनामखादो। नायानो न' फुख्रिनि ना बायदि मोनजाखादो। गोथाव जादों। अबे आलुआ जाजोबनो हायाबा? नों दोनसै एसे। आंनो दोननाङा, दोन आरो जिखि जाया जाजोबनो हायाबा, जिखि जाया दोन जाजोबनो।